Hello friends, बरायबाय Bodo info YouTube channel फिन खनसेबाव रि-रेजिस्टार नोंथांमोननि आसामनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बिनि सायाव गोदान अफिसियेल नटिस नोंथांमोना सिरियास लानांसिगोन बेनो जाबाय जायफ्रा साख्रि नागिरो एबा नोंथांमोना जायफ्रा साख्रि मावगासिनो दंखायो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट अफिसियेल नटिस ओंखारमारबाय दा जों बे नटिसखौ नायगोन जे मानि थाखाय होदों आरो मा खालामनांगौ जों A to Z डिसकास खालामगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो आरो थालाङि बायदि मानोना बिनि लास्ट डेट फोसावबाय स' बिनि लास्ट डेट फोसावबाय नोंथांमोना खालामनांगौ बेनो जाबाय रि-रेजिस्टार दा सोरबायदि खालामनांगौ गोबां कमेन्ट्स फैगोन मानोना खायसेना एक्टिभ दंखायो आरो खायसेया खालामस्रायाखै दा मा अपसन दङ नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था अब्लानो गासैबो डिटेल्सखौहाय नोंथांमोनाहाय मोननो हागोन दा बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आपडेट लोगोसे गुबुन गुबुन नोंथांमोनाहाय आपडेट बेयाव मोनबाय थागोन दा जों बे खामानिखौ मावनोबा फैनांगोन बेनो जाबाय सेबा सेतुआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो मोनसे स्क्रिनाव मोनदों मिशन बैसोमुथि बे जाबाय लेटेस्ट BTC आव हानि माखासे खामानि मावनाय जेरैहाय नोंथांमोननि माखासे नाम खालामनाय बा नोंथांमोननि मबाइल नाम्बार आपडेट खालामनाय बिनि सायाव भिडिअ फैगोन आरो बिनि गोबां टाइम दङ लास्ट डेटआ मेसिम थागोन स' नोंथांमोना अफिसाव थाङालासिनो नोंथांमोनाहाय माने आपडेट खालामनानै लानो हागोन दानिया फैबाय नोंथांमोननि आसामनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि सायाव आरो बेनो जाबाय नोंथांमोना रि-रेजिस्टार स' नोंथांमोना रि-रेजिस्टार खालामनांसिगोन गोदान नटिस फैबाय आसामनिफ्राय जायनो साख्रि नागिरो एबा साख्रि लानो सानदों एबा मावखांबाय एबा मावगासिनो दङ नोंथांमोना बे खामानिखौ मावनांगोन आरो बिनि सायाव गोदानै टेकनिकेल भिडिअ फैगोन एप्लाइ खालामनाय प्रसेस फैगोन माखासे उसुबिदानि थाखाय आपल'ड खालामथ'वाखै नाथाय नोंथांमोना बेखौहाय 100% रि-रेजिस्टार खालामनांगौ मानोना मोनसे स्ट्रं नटिस फैबाय जों बेखौ नायनोसै बे जाबाय रि-रेजिस्टारनि आसामनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि अफिसियेल नटिस बेयाव ओंखारबाय नोंथांमोना दानिया नायदो नै दा बेयाव मा खालामनांगौनो नोंथांमोना ओरैबायदि बेयाव मोनसे पलिसि लादों जे नोंथांमोननि डेटाखौहाय लागोन गभर्नमेन्टआ अके फार्स्टआव डिटेल्स क्वालिफिकेसन बेनिफ्राय एक्सट्रा क्वालिफिकेसन कारेन्ट एमप्लयमेन्ट स्टेटास बेनिफ्राय डिटेल वर्क एक्सपिरियेन्स नोंथांमोना बे होनायाव माखासे आपडेट एबा आपग्रेड खालामनांगौ दङ बाथ्रा जाबाय गभर्नमेन्टआ दायो नोंथांमोननि डेटाखौहाय लाजोबसिगोन जे नोंथाङा बेसेबां फरायनाय मा खालामगासिनो दङ आरो मा खालामाखै बेखौहाय नायगोन सेबा सेतुनि पर्टेलनि गेजेरजों आरो बुंनाय बादिब्ला मिडिया बुंनाय बादिब्ला नोंथांमोनाव मेलावबो मेसेज फैगोन जुदि जबफोर ओंखारोबा जुदि नोंथाङा एलिजिबल जायोबा डाइरेक्ट पार्सनेल मेसेजबो फैगोन आरो नोंथांमोना साख्रि ओंखारनाय एलिजिबल जानाय जायखौहाय नोंथांमोना मेलावहाय मोनबाय थागोन देन बेनिफ्राय सेबा सेतुआ पर्टेलाव फैयोबा नोंथांमोना मोननै अपसन मोनगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेनो जाबाय जोंहा जेरै सिगां एप्लाइ खालामबा आधार कार्ड बेनिफ्राय नन आधार कार्ड खालामोमोन थिग बेबादिनो बेखौबो आधार कार्डजों बेनिफ्राय नन आधार कार्डजों नोंथांमोनाहाय खालामनांगोन खोथाया जाहैबाय जायफ्रा आधार कार्ड दङ साइन्सआवनो जागोन आरो जायफ्रा आधार कार्ड गैया नोंथांमोना अफिसाव थांनानै भेरिफाइड खालामनांगोन डकुमेन्ट्सखौहाय अब्लासो रि-रेजिस्टार जागोन दा बेखायनो नोंथांमोना रि-रेजिस्टार बयबो खालामनांगोन आरो बिनि लास्ट डेट ओंखारबाय अफिसियेल लास्ट डेट ओंखारबाय बेनो जाबाय 29 फेब्रुवारि 2024 बे जाबाय नोंथांमोननि रि-रेजिस्टार नाथाय मोनसे बाथ्रा एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि आपग्रेड खालामनाय एबा एप्लाइ खालामनाया थाबाय थाखायोमोन नाथाय बे जाबाय रि-रेजिस्टार दा बे रि-रेजिस्टारनि लास्ट डेटआसो 29 फेब्रुवारि 2024 नोंथांमोना खालामनांगोन बयबो स' दानिया मानो खालामनांगौ बे सोंथि जागोन बाथ्रा जाबाय जेब्ला नोंथाङा साख्रि गैयामोन थांनाय बाराव इडियाराव गैयामोन एग्जाम्पल अब्ला नोंथाङा होदोंमोन स्टेटासखौहाय आनएमप्लयेड दानिया साख्रि मोनबाय अब्ला स्टेटासा सिगांनो दङ स' बेखायनो नोंथांमोना आपग्रेड एबा गभर्नमेन्टनो खिन्थानांसिगोन जे नोंथाङा साख्रि मावबाय होननानै बेखायनो नोंथांमोनाहाय गभर्नमेन्ट एमप्लयेड होननानै नोंथांमोनाहाय होनांसिगोन बा हमना ला सोरबा पार्ट टाइम सोरबा फुल टाइम बेबादि अपसन गोबां मोनगोन आरो बेखौ जेब्ला टेकनिकेल भिडिअ खालामगोन अब्ला नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौहाय A to Z नायनानै गाव नोंथांमोना प्रफाइल आपडेट खालामनानै लानो हागोन दा बेनोमोन नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन नोंथांमोननि अनलाइन एप्लाइ प्रसेस भिडिअ फैगोन बेनि सायाव रि-रेजिस्टारनि सायाव थ' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथियो आरो लास्ट डेट बारग'बा किजानि इनएक्टिभबो जानो हागौ नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ दा बेनोमोन लेटेस्ट आपडेट